हेलौ आदैमोन मादैमोन गासिबो बयखौबो फिन खेबसे बरायफिननाय थाबाय आरोना बियाइमोन बियानैमोन गासिबो बयबो माने अल एभ्रिथिं गासिबो होननाय जाबाय माने बावखुंग्रियाव ओरैबायदि धामाका भिडिअ बानायदों आरो मानसिफोरा माने दाबायदियाव माने ओरैबायदि नुनानै बे भिडिअखौ नुनानै माने गोसोआ माने मा होननो गावखौनो गाव माने ओरैबायदि नांगासिनो माने नै बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो नोंथांमोना नायखांनायनि उनाव मिथिगोन आरोना फाइनालि लोगोफोर देग्लायनि आंनि गोसोथोनाया बेनो गार्लफ्रेन्डआ नै दुला बिलाइ बिदि खानैलाय एकदम समायना खानैलाय नोंथांमोनाथ' नुखाबाय बे भिडिअखौ माने ओरैबायदि जादों आरो माने आयै मा दं बेनावलाय माबोरै दांहरखो आयै माने खर'फ्रा गरम जाबाय माने मानसिना नोंथांमोना मिथिखाबाय माने लाबाबो बोरैबा अबेहाय मा खामानि सालायनो मा खालामनो बिलाय आरो दांनायाव मा होनदों ओरैबायदि आरो नोंसोरनो स्ल' मसन खालामनानै देखायबावगोन आं नोंथांमोना नायनानै माने ओरैबायदि मिनिदों खाथावना भिडिअ आरो ना आरो बयबो शेयार खालाम बयबो साबसक्राइब खालामदो लोगोफोर बयखौबो फिन खेबसे खावलायहरनाय थाबाय अ बाय बाय